गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिनाय बादिनो देग्लायबो मिरु दुलाराय बर' हारिमु आफाद आरो क'क्राझार जिल्ला आफादनि जुथायै बानजायनायाव क'क्राझार सहरनि बागानसालियाव थानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि मावखुलियाव अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि 98थि जोनोम सानखौ मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फालियो। हाबाफारि बायदि फुंबिलियाव हारिमु आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि भिजुएल नेलसन दैमारिया। अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि गागि सोलोंसा क'क्राझार बाथारमारि गामिनि थागिबि नयस्रि ब्रह्मआ बे हाबाफारियावनो बाहागो लायो। आसामनि केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारी आरो हारिमु आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा আজি उस्ताद कामिनी कुमार नार्जारिर 98তম জন্মদিবস আৰু ইয়াৰ লগত সংগতি ৰাখি আমি আজি এটা প্ৰগ্ৰাম ৰাখিছো যে তেওঁৰ যি জন্মবাৰ্ষিকী এইটো উদযাপন কৰিবলৈ আৰু আমি বিটিয়া চৰকাৰক অনুৰোধ কৰিছিলোঁ যে এই 9 নৱেম্বৰটো बर' हारिमु सान हिसाबै डिक्लेयार दिबोलै आरो एखिनि काम जोवाकालि सन्धिया आमार बिटिआर सरकारे डिक्लेयार दिले इयार बारे मैं आमार बिटिआर सरकाৰৰ माननीय मुख्य कार्यबाही सदस्य प्रमोद बर'क धन्यबाद जनाइছো। আমি अस्ताद कामिनी कुमार नार्जारिक ইয়াৰ আগতে আমি তেওঁৰ জন্মদিন পালন কৰি আহিছিলোঁ, কিন্তু যোৱা বছৰৰ পৰা আমি কিছু ধুমধামেৰে জাকজমকতাৰে আমি উদযাপন কৰি আহিছোঁ আৰু এই বছৰো তেনেকৈ আমি ব্যৱস্থা কৰিছোঁ যে উস্তাদ কামিনী কুমাৰ নাৰ্জাৰী আমাৰ যি বড়ো সংস্কৃতি ইয়াৰ মুখ্য জন্মদাতা বুলি ক'লেও ভুল নহ'ব, কিয়নো তেখেতে প্ৰায় 1956 চনৰ পৰাই নতুন দিল্লীত ৰিপাব্লিক ডেত আমাৰ যি বড়ো সংস্কৃতি ইয়াক প্ৰতিনিধিত্ব কৰি আছে আৰু তেওঁ প্ৰথমে নতুন দিল্লীত ৰিপাব্লিক ডেত বাগৰুম্বা নৃত্য প্ৰদৰ্শন কৰিছিলে। ইয়াৰ পিছত বাৰ্ডিছখলা নিছে। 1957 চন 26 জানুৱাৰীত তেখেতে যি দল নিছিলে বাৰ্ডিছখলা, এই দলে গোটেই ভাৰতৰ ভিতৰত প্ৰথম স্থান অধিকাৰ কৰিবলৈ সক্ষম হৈছিল। समाज सिबियारि प्रफेसर राहुल नार्जारिनि फिन बाखनायथाव खामानि। नार्जारि फार्मनि गेजेरजों प्रफेसर राहुल नार्जारिया गासै सा 350नि गोबांसिन आइजोफोरनो दाव राननानै होदों। गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन समाजारि खामानि मावबोनाय बादिनो दिनैबो गामि ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफोरखौ रांखान्थि बिथिङाव जौगानाय लाबोनायनि थांखिजों फिन नार्जारि फार्मनि बाखनायथाव खामानि। रायमना माहारियारि पार्कनि साखाथियाव थानाय भारत भुटान सीमा ओनसोल बनगाव जानालियाव आरो लाफाखंखर गामियाव रायजो जानाय गासै सा 350नि गोबांसिन आइजोफोरनो नार्जारि फार्मनि बिगोमा प्रफेसर राहुल नार्जारिया जौगा थाखोनि दाव राननानै होयो। गामि ओनसोलाव रायजो जानाय आइजोफोरा न'आव थानानै जाहाथे गोरलैयैनो रां आरजिनो हायो, बे थांखिजों बे जौगा थाखोनि जाथोसे दावफोरखौ राननानै होनाय जादों होननानै नार्जारि फार्मनि बिगोमा बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायदों। आं गासिबो मिडियाफोरखौ बरायना लाग्रोबाय। दा बेवहाय खुनु सिस्टेमै जों राननाया आंनि पार्सनेल जे नार्जारि फार्मा नोंथांमोना मिथिखागौ, थांनाय 5-6 बोसोरनिफ्रायनो नार्जारि फार्मनि बानजायनायाव बायदि रोखोम माने समाजनि खामानि मावगासिनो दङ। बे समाजनि हाबायाव जेरै मेडिकेल केम्प खालामनाय, मालाबा अमा फ्रि राननाय, मालाबा दाव राननाय, थिग बेबायदिनो जोङो दा नैबे बनगाव जानालिगाव लाफाखंखर एरियायाव जिहेतुके बियो जोंनि इन्टारनेशनेल बर्डार, मानो होनबा भुटान आरो भारतजों नांनानै थानाय मोनसे एरिया, बे एरियायाव जोंनि मानसिफ्रा गोदोहाय जेनेबा जोंना बे रायजो राजाफ्रा बहुद दुखिया रायजो राजा बिथांमोनहा बन लायनानै जायोमोन बा दंफां लायनानै जायोमोन बा सोरबाया मैहुर खालामोमोन। दा बिथांमोना दा बे गभर्नमेन्टआ जिहेतु बिनि सायाव बहुद गोख्रों नायबिजिरो, दा बेहाय बिथांमोना खामानिफ्रा माखासे बन्द जानानै दंलाय। दा बेखौनो नायनानै बे नार्जारि फार्मा समाजनि एसेब्लाबो जाहाथे जों हंखा सुनाय बायदि मावनो हानाय जाथों होननानै माखासे जों दाव राननाय जादों आरोखि। बे दाव राननाया गासैबो गामियावनो प्रत्येक न'खर न'खर मोननायनि थाखाय सुबिदाखौ होनाय जादों आरो बे दावा
मोनसे गोजौ थाखोनि दाउ बे दाउखौ जाहाथे बिथांमोना फिसिनानै एसेब्लाबो गावनि संसार जानायाव एसे सहाय मोननाय बायदिनो जों बे स्टेपखौ लानाय जादों आरो फैगौ समावबो जोङो बेबायदिनो इन्टारनेसनेल बर्डाराव थानाय जेसेबां मानि गामिफोर बेखौ जों लासैनो कभार खालामनो सेस्था खालामगोन। आं गोजोननाय बावदों जोंनि बे ओनसोलनि बिसेसभाबे महिलाफोरनि बे सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोना जोबोद मोजां जोंखौ सहाय खालामदों आरो बे बनगाव लाफाखंखर जानालि गाव बे ओनसोलनि गावफोरा बिथांमोना सहाय खालामदों। बेवहाय खुनु जाथि धोरोम बोरोन गैयालासिनो गासैबो आइजोफोरनोनो बे दाउ राननाय हाबाफारिखौ जे नार्जारि फार्मा खुब सुन्दर भाबे राननानै होनो थाखाय सेस्था खालामगासिनो दङ आरो फैगौ समाव जोङो रानलांबाय थागोन। दिनैसिमाव न'खरफोरनो होनाय जायाखै बे दाउखौ? दिनैसिमाव माने दासिमाव जोङो टटेल 390टा न'खरनो हरनो हाबाय। दा बे जोंनि थाखाय गिदिर एचिभमेन्ट आरो फैगौ समाव जों बेबायदिनो फ्राय 6,000-7,000 न'खराव होनो थाखाय जों सेस्था खालामगासिनो दङ। नोंथाङा निजे जेनेबा दाउ अमा फिसिनायाव नांथाबो माबायदि फिसियोबा मुलाम्फा मोननो हागोन? दा आं बिथांमोननो माखासे स्किलखौ आं फोरोंखाबाय। दाउ अमाखौ फिसिनानै जे सासे मानसिया जाफुंसारनो हायो बेखौ आं गावनो प्रमान लोगोसे बिथांमोनाबो बायदि रोखोम प्रमान आजिखालि मोननो हायो। दा नुबायबो दा दाउ अमा फिसिनानै जे सासे मानसिया जाफुंसारनो हायो बिनि माखासे टेकनिकखौ आं दिनै एसेबाबो फोरोंखाबाय। बेमार जानायखौ बोरै होबथानांगौ बोरै बेखौ फेहेरलांनांगौ बिनि बागैबो जों रायज्लायखाबाय इतिमध्ये आरो फैगौ समावबो जोङो दाउजों लोगोसे अमा फिसिनायनि बोरमा फिसिनायनि माखासे टेकनिकफोरखौ जों बिथांमोननि ओनसोलाव एवारनेस हिसाबै जों ट्रेनिं लानोबो जों थि खालामदों। जों बर्तमान प्रत्येकटा सेल्फ हेल्प ग्रुपावनो 30टा करि दाउ होनाय जादों आरो बिथांमोननियाव सोरनाबा 8 जन सोरनाबा 10 जन बेबायदि सेल्फ हेल्प ग्रुप थायो। एभारेजाव जोङो फ्राय 3 दाउ बिथांमोननि न'खराव जोङो सौहैनो थाखाय लाहार फाहार खालामदों। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा जोबथा सनाथि मायथाइ खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। बे समाव दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि मायथाइ फोरबो खुंफुं आफादनि बानजाय आफादनि आफादगिरि बगिराम बर' आरो हारिमु दालाय आफादनि आफादगिरि जुगेश बर'आ हाबाफारिनि सोमोन्दै बुंथियो। खुलुमबाय। फैगौ 16 आरो 17 नभेम्बर साननैनि हाबाफारि लानानै दिखियाजुलि गुदि बर' थुनलाइ आफादा जोबथा सनाथि मायथाइखौ खुंनो थाखाय दिखियाजुलिनि शहीद मैदानाव थि खालामनाय जादों आरो बे सनाथि मायथाइ सानाव जों हारिमु आफादनि दालाय आफाद हिसाबै फैगौ 16 आरो 17नि थाखाय जों रिहार्सेल बा प्रेक्टिस खालामगासिनो आरो आसा खालामो जे 16 आरो 17 बे सानखौ जों हारिमु दालाय हिसाबै जोंनि फारसेथिंनिफ्राय जों मोजाङै जाफुंहोनो हागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बे 16 आरो 17 जिहेतु जोंनि 16 नभेम्बरा बर' थुनलाइनि जोनोम सान आरो बे सानखालिनो जाहाथे जोंनि राव हारिमु बेफोरखौबो जों हारिमु दालाय आफादनि गेजेरजोंनो जौगाहोनो हाथों बा जों फोसावनो हाथों बेखौनो मिजिंथिनानै जों रिहार्सेल खालामगासिनो। नोंथांमोना मा दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादों? दासिम जों ग्रुप सं दङ आरो माने हानजा मेथाइ जायखौ हानजा मेथाइ होनना बुङो आरो लोगोसे जों मोनब्रै-मोनबासो जों मोसानायनि थिग खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन हारिनिबो मोसानाय लाबोगोन होननानै जों थिग खालामनाय जादों आरो हरनि थाखाय जों जिहेतु जोंहा बर' हारियावनो जथेस्थ' जोंहा मेथाइ खनगिरि दङ बिथांमोननि गेजेरावनो जों हिमा बसुमतारी होनना बिथांखौ जों हरनि बिलिफाङाव बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो लोगोसे जितेन बसुमतारी आरो जोंहा हारिमु दालाय आफाद जों आंजों नेहाथारि हिसाबै दङ बिथां सुरज बसुमतारी बिथाङानो दङ आरो सुरज बर' बिथाङा दङ बिथाङाबो मेथाइ खनगोन आरो मिजिंथियो जों माने कालचार नाइटखौ बा कालचार हारिमु दालायखौ जों मोजाङै खालामगोन होननानै मिजिंथियो। खुलुमबाय। दा फैगौ आपनार 16 आरो 17 नभेम्बरावहा धेकियाजुलि शहीद नगरियावहा धेकियाजुलि रायजो राजानि हेफाजाबाव धेकियाजुलि
आनसलिक 73 आनसलिक ढेकियाजुलि बर' साहित्य सभा दिबसखौ फालिनो लागि आपनार थांखि लादों।